नोंथांखौ आंनि आइबि गसपेल इउटुब मिनिस्ट्रिनिफ्राय बरायनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननो मोनसे अडिअ' खोनासंहोनो लादों। बेयो जाहैबाय सासे आङो सिनाय मोनै मिथि मोनै इसोरनि बिसासि जिसुखौ फोथायग्रा सासे बेक्तिया आंनो मोनसे अडिअ' आंनि वाट्सएपाव सेन्ड खालामदों। बे अडिअ'खौ आङो दामनानै खोनासंहोनो नागिरदों। दा बेनिखायनो नोंथांमोना कन्टिनिउ खालाम, बे अडिअ'खौ खोनासं। आरो जाय नोंथाङा आंनो बे अडिअ'खौ हरदों, नोंथांनिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासियो। नोंथांनि मिनिस्ट्रियाव इसोरा नोंथांखौ बोर होफ्लायथों, नोंथांनि न'खरखौ बोर होथों, नोंथांखौ जेब्लायबो इसोरा लोगोसे थानानै दैदेनथों। लोगो नोंथांमोन, दे बिदिब्ला अडिअ'खौ खोनासंलांदो। आरो बे अडिअ'खौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो। आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला बेनिफ्राय बेल आइकनखौ दाबायनानै होदो। Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. आफा इसोरा बाख्नाय जाथों। सिगांसिनथाराव आङो जोंनि फोरबो जिसु खृष्ट आफा इसोरखौ आङो धन्यबाद होग्रोबाय। बेजों लोगोसे दिनै नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो जिसुनि मुङाव आंनि अन्नाय आरो मोजां मोननायखौ हरबाय। दा आं नैबे समाव जोंनि खृष्ट बिसासि फिसा साफ्रोमबोनिसिम इसोरनि रावजों दानि सोलिबाय थानाय कर'ना भाइरासनि बिसय आङो बाइबेलखौ लानानै आं फंनैसो नोंथांमोननो बुजिनो थाखाय एबा जिउआव बोलोग्रा जानो थाखाय आं बे समाव सुंद' इसोरनि बाथ्रा शेयार खालामनो थाखाय थामथिम जाबाय, जेन' नोंथांमोनहा गोसो होनानै खोनासङो। दिनै जों खोनागासिनो दङ, सारा बुहुमावनो दिनै कर'ना भाइरासनि गोबां दावराव, आरो बे भाइरासजों गोबां सुबुङा दिनै जिउबो गोमालांनो गोनां जाबाय। दा बेखायनो जोङो दिनै मिथिनानै लानो गोनाङा बेनो, दिनै बे भाइरासआ दिनै बियो मोनसे बेमार नङा। बबेखानि दिनै जोंनि गाहाम बाथ्रा बाइबेलनि बोसोनाव लिरनानै गालांजानाय दङ। गितमालानि 91नि 1निफ्राय लानानै नोंथाङा जोबजासिम फरायब्ला बेवहाय नुनो हायो। बेबायदि इसोरनि रावा बुंदों, जायहा गोजौसिननि सिङाव आस्रय लानानै थागोन, बियो बोलोगोरासिननि सिगाङाव सायखंआव खामिनो मोनगोन। आङो फोरबोखौ बुंगोन, बियो आंनि अन्दर आस्रय होग्रा आरो अन्दर, बियो आंनि इसोर, बिनियावनो आङो बरसा खालामगोन होननानै। बिनो नोंखौ सानाय जेनिफ्राय आरो आद्रि खालामग्रा अरननिफ्राय रैखा खालामगोन। बियो गावनि गांखंजों नोंखौ खोबनानै लागोन आरो बिनि गांखंफोरनि सिङाव नोङो आस्रय मोनगोन। बिनि सैथोआ दाहाल आरो जाथेग्रा आगजु जाबाय। बिनि जुनै नोङो हराव गिख्रंहोनायखौ नङा, दिनाव बिरग्रा बोरलाखारफोरखौबो गिनाय नङा। खोमसियाव थाबायनाय मोरोन आरो सानजौफुङाव दावरा मावग्रा सिथारग्रा रखौबो नोङो गिनाय नङा। Praise the Lord. नोंनि आखायाव हाजार मानसिफ्रा गोग्लैब्लाबो बेफोरो नोंनियाव सौफैनाय नङा। नोङो गावनि मेगनजोंल' नायहरनानै दुस्थ'फोरनि फाल्था लानायखौ नुगोन। Praise the Lord. जों दिनै मिथिनो मोनबाय, बेयाव बुंदों, आङो फरायजोबब्ला नोंथांमोना फरायनानै नायोब्ला बेवहाय रोखायैनो बे भाइरासनि बिसयखौ जों मिथिनो हागोन। दिनै बे बुहुमावहाय बे भाइरासखौ लानानै हायहुला जानायनि बिसय जोंनो बेयावनो रोखायै आफा इसोरा खोन्थाखाबाय। दिनै जेब्ला जोबनाय बोथोरा सौफैगोन, खाथि जागोन, अब्ला गोबांथार बुहुमाव आराव जागोन होनना बुंदों, जोबनायनि सिनफोर दिन्थिगोन होनदों। आरो दिनै इसोरा बुंदों, दिनै गावनि फिसाफोरनो गासैबो समयसाफोरखौ सिगां खोथाग्रोआ जासे मावनाय नङा होननानै बुंदों। दा बेनिखायनो दिनैहाय नैबे कर'ना भाइरासखौबो दिनै गावनि इसोरनि गावनि बिसालानि जुगिदै खोन्थाग्रोखादों। जोङो मिथिनो हायो, पान्जाबनि सासे बाजेन्दर सिं होननाय प्रफेसिया 2019आवनो बे कर'ना भाइरासनि बिसय खोन्थाखादोंमोन। 2019आव चाइनायाव मोनसे गेदेर भाइरास जागोन होननानै बियो बुंखादों, दिनै जाफुंदों। आरोबाव अस्ट्रेलियायावहाय मोनसे खामब्लावनाय बा जोंब्लावनाय अर जागोन होननानै बुंदों, दिनै बेबो रोखायै जाफुंदों। आरो बे अरखौ खोमोरनो थाखाय मुंबो राहा लामा मोननाय नङा होनना बुंदों, आरो खोमोरनोबो हायाखै। जेब्ला आर'ज खालामदों, सानथाम अखा हानानैसो बे अरखौबो खोमोरनाय जादों। थिग बेबायदिनो दिनै बिथांनि बुंनायजों आरो इसोरनि होनायजों बे गासैबो दिनै इसोरनि रावा जाफुंनाय बायदि जाफुंजोब्बाय। आरो बिथाङा बुंबावदों, दा बावैसो बुंगासिनो दं, दिनै इसोरा बेजों रायज्लायदों। बिथाङा बेखौ फोरमायदों 2021आवबो आरबियानाव मोनसे बेबायदिनो समयसा गिलु बालु फैबावगोन होननानै एडभान्स इसोरा बिथांनो खोन्थाखाबाय। बेनिखायनो अनजाग्रा खृष्ट आंगो लोगोफोर, जों साफ्रोमबो खृष्टनि फिसाफ्रा फोथायारिफ्रा एसेबां गिनो नाङा। दिनै जोङो दागि, मानोना बाइबेला बुंदों जेरेमिया 33आव नों आंनियाव आर'ज खालाम अब्ला नोंनि गाबनायाव आङो सिंगोन, बेबायदि बुंदों। 1 पेट्रनि 5:7आव गासै दुखु मानिखौ गार अब्ला आङो जोथोन लागोन होनदों। बेनिखायनो दिनै बे भाइरासा मोनसे बेमार नङा। जुदि बे भाइरासा बेमार मोनबा दिनै बुहुमाव गोबां डक्टर, साइन्टिस्ट, दिनै गोबां रोखोमनि ट्रिटमेन्ट खालामग्राफोर दंमोन, नाथाय मानो मुलिखौ दिरुननो हायाखै? बेनिखायनो बे मोनसे भाइरासा मोनसे बेराम नङैखाय दिनै बियो इसोरनि मोनसे राग। आरो बे रागा मा? दिनै इसोरनि रावा बुंदों, जे जायगायाव आंखौ दिनै मिथिया, आंखौ सिनाया आरो दिनै आंनि फिसाफोरखौ नासयगासिनो थागोन, बे जायगायावसो बे खामानिया जादों। बेनिखायनो दिनै खृष्टनि फिसाफोर खोनासं, दिनै बे चाइनायाव जानाय घटनायाव दिनै इसोरनि गोबां फिसाफ्रा दासिमबो जेलखानायाव दं, मोजां प्रार्थना खालामनो हाया, हाग्रा बंग्रा थांनानैसो बिसोरो आर'ज खालामनो गोनां जायो। बेनिखायनो दिनै इसोरा जे जायगायाव पापजों बांसिन बुंफबनाय बे जायगायावसो इसोरा गावनि रागखौ हरदों। दा बेनिखायनो दिनै फोथायोब्ला जोंनि जिबनाव जानाय नङा, जों बिश्वासिफोरनि जिबनाव फैनाय नङा। बेनिखायनो जों दिनै फोथायनायखौ बोलोगोरा खालामदो। आरो बे भाइरासा दिनै जे जे जायगायाव पाप खामानि सोलिगासिनो दं बे जायगायाव थांगोन। दिनै इन्डियायाव फैनो हागौ, आसामाव फैनो हागौ। दा बेनिखायनो दिनै इसोरा गावनि रागखौ दिनै दिन्थिगासिनो दं। बेनिखायनो फै जोङो बोलोगोरा जानि, बे इसोरनाव भरसा खालामनि। मानोना जोङो दिनै बिश्वासि साफ्रोमबो जोङो गिनानै जों गनाय नङा आरो जों गिनोबो नाङा। मानोना इसोरा गोथां आरो बे इसोरा जोंजों लोगोसे दं। नोंथांनि न'खरखौ इसोरा बासायनानै दोनथों, नोंथांनि जिबनाव इसोरा लोगोसे थादों, नोंथांनि बिजनेस, नोंथांनि मिनिस्ट्रि, गथ' गथाय खांनाय गासैबो बिषयाव इसोरा बोर होथोंसै। दा बेखौनो आं गुसुङै नोंथांमोननो फोरमायबाय जिसु ख्रिस्टनि मुङाव। आंनि मुङा मन'रन्जन बसुमतारी। दा इन्डिपेन्डेन्ट आंबो इसोरनि खामानि मावो। नोंथांमोनहा साफ्रोमबो दिनै इसोरनियाव भरसा खालामनानै थादो, जेन' जोङो बे संसारखौ देरहानो हायो आरो बे भाइरासनिफ्राय देरहानायखौ मोनो। जिसु ख्रिस्टनि नामाव आमेन। Praise the Lord, praise the Lord, praise the Lord.